बर'लेण्ड एरियायाव बांसिन ड्राग्स एडिक्टेडनि जानायनि कारना जादों बिपिएफनि मिसगाइडेड मिसरुल। नोंथांमोननि गोबाङानो खोनाखाबाय जोंहा ड्राग्सआ बिटिआरआव गैया, बिटिसिनि समनिफ्रायसो दंमोन। दासो बोरैबा नुजाथिफैदों बदनाम खालामनो थाखाय बिटिआर एग्रिमेन्टखौ। बिटिसि आमोलावसो ड्राग्स दंमोन, दा जोबलांनोसो हमदों ड्राग्सआ। तो आं मोनसे जायगायाव थांनो नागिरगासिनो दं, आंखौ बेरायहोगोन सिख्ला लोगोसे दै नेनानै था। बिथांजोनि पेरेन्टसजों लोगोसे बेरायगोन जोङो गुबुन जायगायाव। गारि दोननानै हेलमेट लानानै थांबावगोन आं बेरायनायाव बबे जायगायाव जाथावथाव। तो नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो। गाहाम फुं, खुलुमबाय। दिनैनि हाबाफारियाव जोंखौ मदद होनायनि थाखाय। दिनैनि साना मोनसे नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड बे आफादनि गिदिर मोनसे सान। 35थि मुंख्लं सान जों दिनै फालिबाय थादों। खैराबारि महिरंग भावथिनासालियाव जों एनडिएफबिनि जों लोगोसे बे ओनसोलनि रायजो राजा आरो गासैबो जा थुलुंगागिरि मददगिरि बिथांमोना दिनै ज' जादों। बियो जोंनि मोनसे मावनां मोनसे हाबाफारि। बियो मुंख्लं सान, गिबि मुंख्लं सान। दिनै बियो मोनसे गावनो गाव गिदिर मोनसे सिगनिफिकेन्स थानाय मोनसे सान। दिनै एनडिएफबिआ 1986 जोनोम जानानै 34 बोसोर दावहा होदोंमोन। जों जेब्ला एनडिएफबिआ जागायजेनो बेखिनि समाव 1986 जोनोम जाबाय। 1988आवनो जोंनि गिबि मावथि बा एक्सन कामान्डार बिथां बांबुरगोरा बसुमतारी बिथाङा दिनै मुंख्लं जाग्रोदों। बेखायनो जों बेखौ गिबि मुंख्लं होननानै बुंदों। बिथांनि न'आ खायजामाथि ओनसोलनि केबरिगाव गामियाव बिथांनि न'आ। बिथाङा आफादाव हाबनाय लोगो लोगोनो बै समाव जों बिएसएफ होननानै जोङो मिथिजायोमोन। बे बिएसएफनि मोनसे गिदिर गोजौ थाखोनि बिबान लानानै एक्सन कामान्डार बा कामान्डार इन चिफ बिबानखौ लानानै गोबां खामानि मावदोंमोन। बिथाङा सासे बिराद स्टाउट जालांगाद आरो नायनो समायना बिराद स्पर्ट्समेनशिप थानाय सासे जालांगाद मानसिमोन। बिथाङा जि समाव थैदों बे बैसोआ बिथांनिया मात्र 22 बोसोरल'मोन। बेबादि समाव दिनै बिथाङा हारिखौ सिबिनो, हारिनि थाखाय खामानि मावनो मोनसे आद्रा मोनसे थालांबाय। हयथ' बिथाङा गोख्रैनो थाबनो थैयामोनब्ला जोंनि बिएसएफआ बा एनडिएफबिआ मोनसे गोजौ थाखोआव मोनसे दावगानायनि मोनसे जों दिनै साननानै लानो हादों। दा जियानो जायाथों मानो दिनै बिथां गिबि मुंख्लंखौ बिथा खालामनानैनो जों सारा दिनै बर'लेण्डआव आरो दिनै आसामाव जोङो बोसोरै खुंबोबाय थादों। दिनैनि जिथुनाखि खुंनाय बे 35थि बोसोर 35 मोनसे हाबाफारि। बेवहाय जोङो माखासे बाथ्राखौ जों दिनै दुखु मोननाय फैदों। मानो होननानै बुङोब्ला दिनै जों मोनसे गिदिर गोहोगोरा मोनसे आफादमोन, जाय आफादखौ दिनै भारतीय आर्मि पुलिसफ्रा दिनै जोंखौ गियोमोन। जेब्ला जों दावहायाव ओंखारजेनबाय जोंनि सोद्रोमाफ्रा आखायाव हाथियार लानानै जि जायगायाव दङमोन, जि जायगायाव थायो, बे जायगायाव दिनै सोरबा बांबुरगोरा दङनो, सोरबा खौलानो, सोरबा जाब्रां बैटिमोन दङनो बिदि होनबानो दिनै बै जायगाखौ रेड खालामनो थाङा, एरेस्ट खालामनो थाङा, गावलायनो थाङा। बेबायदि मोनसे बिर जोहोलावफोर जों दिनै बर'फोरनि गेजेराव मोनदोंमोन। खिन्थु दुखुनांथाव जोङो दिनै बर'फ्रा खौसे जानो रोङियाव
दिनै एनडिएफबिनि बिएसएफ आरो एनडिएफबिनि साननाय हनाय बिनि थांखि बा बिथांखिफोरखौ मोजाङै बुजिनो हायैयाव गावजों गावनो जि मोनसे गिदिर दाङाबाजि जाबाय बेनि थाखायनो दिनै बिथाङा थैनो गोनां जादों। बिथाङा ओरैबायदि सासे मानसिमोन बिथाङा गावनि जि मट' बे मट'खौ गोरबोआव लानानै बिखायाव लानानै आवगायबाय थानो हानाय खामानि मावनो हानायसै सासे जि मोनसे घटना जादोंमोन रौतायाव मोनसे जि घटना जादोंमोन बेखिनि समाव जों बुंनांगोन जोंनि जि आन्दलन बेखिनि समाव समब्रा समब्रि जों 86आव 3 अक्ट'बराव जेब्ला दाबाय बेखिनि समाव 87आवनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो आलादा रायजो नांगौ होननानै समब्रा समब्रि भाबै आन्दलन खालामदों। दा बेवहाय जोङो मोननैबो संगठना बुजिलायनांगौनि खोथा दंमोन। एनडिएफबि ओरैबायदि गरम नोंथांमोना नुखाबाय बिथां सारनि बागै मा बुंनो गोबाङा जों मिथिया नाथाय गोबां गेदेरफ्रा फोरमायो बेसेबांबा गोबाव जेलबो जाबोनाय सेक्रिफाइस खालामबोनाय बिथां धीरेन बर' साराबो बिथांनि बिबुंथिखौ नोंथांमोना खोनाबाय मानि बिसयमोन। लोगोसे जोंहा दा पर्टेलफोराव दावराव जागासिनो दङ बिटिआरआव 10 लाख बिफां गायनायनि वर्ल्ड रेकर्ड गिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामनाय जोबोद मोजां जों बेयाव गोजोननाय दङ एप्रिसिएट खालामनांगौ। लोगोसे बेनोल' आरोबाव लुबैनाया रायजोना बिटिआर सुक्तियाव बेबो दंमोनबा दंफां गायनायाबो डिआर नाब्ला सारमोन आरो जायफ्रा सेन्ट्रेल जेल आरो गुवाहाटिफ्राव गोबाङा दङ बैसोरबो थाबैनो गजोबोब्ला निस्सय रायजोआ नोंथांमोनखौ गोबां एप्रिसिएट खालामसिगोन। आरो लोगोसे जोंहा बिटिआरनि सिमा बारायनाया जाजोब्बाय होननानै एसे खोनागासिनो दङ बेसेबां सैथो होननानै कमेन्ट होनो हागोन। थ' बेखिनियानो आपडेट आं मोनसे जायगायाव थांनो नागिरदों दायो। बावहाय जाय मानसिया 50-50 होननानै प्रनाउन्सियेसनखौनो होनो रोङाखै 50-50 होननो बेबायदि मानसिया समाजनि मोनसे पलिटिकेल पार्टिनि माबायदि लिडार जागोन आं बुंनो हाया। आरो बुंनो रोङै मानसिया बा जेबो माने खुनु गुदि गिजि बिजौ गैयै मानसिया जाखिनि बाथ्राखौ बुंदों बेफोरबायदि मानसिनि सायाव जोंनि समाजा सोनारनानै थानो हाया। मानोना जों मिथिगौ बिथांमोननि दिनाव जौ जुवा ड्राग्सजों गफबना थानायखायनो दिनैनि दिनाव सान्तिखौ बिथांमोना सुखुवा। आंहाथ' दाउट दङ बिनि न'खरनि फिसा फिसौखौ बिपिएफनि दिनावहाय माबायदि साबधानता होदोंमोनथाय आं सोंखारिनो थांनो नागिरा खिन्थु बिथांमोननि समाव हमनानै ला जोंनियावहाय दैजिं फेस्टिभेल जायोबा दैजिं फेस्टिभेलाव ओरैबायदि सेंग्रा सिख्लाफोर थैयोमोन जौ लोंनानै ड्राग्स जानानै जुवा गेलेनानै बायदिसिना खालामनानै कोटि थाखा लस खालामदोंमोन। बिनिख्रुइ बयनिख्रुइ माने दुखुनांथावनिसिम उदाहरन जों मा बुंनो जोंनि बे बर'लेण्ड हादाबाव गुबुन जायगानिख्रुइ बर'लेण्ड एरियायाव बांसिन ड्राग्स एडिक्टेडनि जानायनि कारना जादों बिपिएफनि मिसगाइडेड मिस रुल। मानोना बिथांमोना थांनाय 17 बोसोराव गुन्दा राजसो खालामदोंमोन खुनु डेम'क्रेसि गैया। दे डोंट हेभ एनि प्रिन्सिपल अफ डेम'क्रेसि नट डिसिप्लिन बिसोरो डिसिप्लिन नङा जायनि जाहोनाव डेम'क्रेसिनि प्रिन्सिपलजों थांनो रोङैखायनो दिनैनि दिनाव मानब गेदेर प्रमद बर' बिथाङा जा प्रिन्सिपलजों दावगालांदों बेखौ बिथांमोना सहायनो हायाखै।